ड्रेनेज कम रड लुफुंनो इएम रनज बसुमतारी आरो टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरां जिल्ला हाथिसार भिसिडिसिनि सिङाव थानाय पिएचइ कल'नियाव ड्रेनेज कम रड लुफुंनो इएम रनज बसुमतारी आरो टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों। पिएचइ कल'नि दङ बेवहाय टेनेल मोनसे लामा खालामनो दिनैहाय फाउन्डेसन माबा खालामदों अपेनिं खालामदों। ओमफ्राय बेवहाय ओरैबायदि लामा गाज्रिमोन बे लामाया दा बेयाव दिनैहाय बेखौ दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय बेखेवदों। ओमफ्राय बे जाहैबाय एकदम जेरबासे फ्राय दै जायो न' लुजोबनाय हिसाबै थाबायजा जोबथा खस्थ'मोन। बे खस्थ'खौ नुनानै दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि सार गबिन्दनि फान्डनिफ्राय 56 लाखनि बेवहाय माबा एमाउन्ट खालामनानै होबाय। दा बे लामा थाबैनो मावजानाय जासिगोन। मानो होनना बुङोब्ला बिराद खस्थ'मोन बे जायगायाव थाबायनो हायामोन। एकदम लेथ्रा एकदम थाबायनो हाया माने आरोबाव लेथ्राबो बे दैया माने दैजोंबो न'जों बुंफबनाय मैला मैलिजों बुंफबनाय मथा मथि बेखौ दिनै बेखेवनाय हिसाबै जोंनिनो इएम सार रनजित बसुमतारी बेखेवनो थांबाय। जोबोद जोङो बे एरियानि मानसिफ्रा रंजाखांनाय मोनदों जोंनि सारनि सायाव सरकारनि सायाव। मानो होनब्ला बेफोरबायदि माने खना खनला असुबिदा लामाखौ मावना होनो थाखाय दिनै बे पिएचइ कल'निनि रायजो राजाफ्रा जोबोद खुसि मोनदों साबायखर बावदों जोंनि बिटिआर सरकारखौ। दा बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोनदों जोंनि सरकारनिफ्राय मावनो हानायखौ एफा खस्थ'खौ। दा जों गासैबो दा जों रंजानाय दं गोजोननाय दङ। आरोबाव बिदिनो फैबाय थानाय बेलाफ्राव बिदिनो असुबिदाफोराव माने खोथा होदों सारमोना बेफोरबायदि असुबिदाफोर दंबावोब्ला माने जाजोबलांगोन लासैनो। दा बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोनदों आरो मावनायबो बहुद मावबाय हिसाबै दा जोंनि बिटिआर सरकारनि मावनाय दैदेननायखौ जों जोबोद रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों। जोबोद खामानि मोजां मावदों। दा एसेनोसै आरो।